हेलो लोगोफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ आरो बरायना लाफिननाय जाबाय थ' आं दंफैयो दिनैहाय सिसुबारि एरिया बावहाय जिहेतु दैबाना जादोंमोन थांनाय बोसोरावनो दैबाना जानानै बिथांमोना सिसुबारिनि बर' रायजो राजाफ्रा मोनसे जायगायाव रिलिफ दङमोन ओंखायनो आं दिनैहाय अखा हाबाय थानायखौ नुनानै थांनाय बाराव देग्लायबो फिन खनसे आरो फैफिनबावदों बे सिसुबारि रिलिफ केम्पआव फैथावथावनो बे दैखौबो एसे नायनो फैदों जों जेबो होनो हाया बिथांमोननो थेवबो जोंनि चेनेलनि गेजेरजों बिथां दैदेनगिरिफोरा एसे नुहैयोब्ला जेन फैयो बिनि थाखाय जोङो बे सिसुबारियावहाय एसे नायफैनाय जादों नायफैनायजों लोगोसे नोंथांमोना नायनो हागोन बे दैयाखौ मा अबस्था जादों दुखु नाङो जोंनि बर'नि दैदेनगिरि नोंथांमोना फै सम मोनोब्ला खामानि मावनाय मानायफ्राथ' बिदिनोसै समखौ इसे सम बरननानैब्लाबो जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा नायफैगोन होननानै आं आसा खालामदों थ'दो बिदिब्ला रिलिफआव थानाय सेंग्राफोरजों एसे सावरायहैनि सेंग्राफोर नङा फेमिलि आदसा दा बावहाय दे नोंथांमोना थांनाय बोसोरनिफ्रायनो रिलिफ दङ बा गभर्नमेन्टनिफ्राय दानि नैबे जाखिनि खुंथायाव थानाय सरखार प्रमद बर'नि सरखार परिबर्तन बा गुस्लायनाय सोलायनाय सरखार होनना दा जों बर' रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ सरखारखौ सालायहोदों दा नोंथांमोना थांनाय बोसोरनिफ्रायनो देग्लायबो बेयावहाय सिसुबारियावहाय रिलिफ केम्पआवनो दं बिथांमोननिफ्राय माबायदि अनसुंथाइ मोनदों नोंथांमोना जोङो बुंनो थाङोब्ला आं गिबिसिनाव आङो अफ्रि दैमारि चेनेलखौ नाजावग्रोदों आरो हामबाय होग्रोदों जोंनि बे दुखुथिया रिलिफआव फैनानै जोंखौ आदेश लाफिननायनि थाखाय बिनि उनावहाय जों थांनाय बोसोराव आगष्ट दाननि जोङो 14निफ्राय सुरु खालामनानै मास मोननैसो आराय माससो जों जिरायदों बेनि गेजेरावहाय गोबां मन्त्रि मिनिस्टार सार रन्जित PM सार बिथाङाबो फैदोंमोन प्रमद साराबो फैदोंमोन आरो आसामनि केबिनेट मन्त्रि साराबो फैदोंमोन आरो गोबां MCLAफोर बायदि बायदि फैदोंमोन नाथाय बिथांमोना फैनानै जोंखौ बुंफैयोमोन दि नोंथांमोननि थाखाय जों पारमानेन्ट सलुसनखौ जों लाखिथारगोन होथारगोन जितु गामिया उन्दाय खाला असल खासैबा थाजा खालाबा आरो बांसिन नोंसोरो गोदोसोनानै थागोन जों पारमानेन्ट सलुसनखौ होनो हाबा होननानै फैनानै बेबायदि बुंदोंमोन ओमफ्राय प्रमद साराबो सानसेखालि फैनानै बुंदोंमोन दसे समल' फैब्रबदों जों दुखुखौ जों खोन्थानो सुबिदा मोनाखै आरो बिथाङाबो जोंनो एसेबां माने समखौ होआखै गसंनानैनो ओरैनो थांफिननाय जादों ओमफ्राय बे गसंनाय रायलायनायावनो ओरै बुंदों नैबे फिल्डआव ओरै थाथ'दो जों पारमानेन्ट सलुसन होसान्दि ओरै खालामनानै ओरै गिर्जा नङाब्ला ओरै मन्दिर नङाब्ला ओरै स्कुल खालामनानै लाथ'दो जों पारमानेन्ट सलुसनखौ होआगौमानि होननानै बुंदोंमोन नाथाय जोंनि गेजेरावहाय मा होनो बियो बुंगानाय बायदिल' जानानै थांदों जेबो जायाखै आरो आङो सावरायग्रा सारखौबो बुंनो गोनां जानोसै खोथायावहाय जायखिजाया सावरायग्रा साराबो गभर्नमेन्टआव थानाय हिसाबै MCLAबो बियो आङो BTCनिफ्राय बा BTR गभर्नमेन्टनिफ्राय चिफ सारजों आङो रायलायखाजोब्बाय आङो पावार मोनजोबखाबाय आङो पार फेमिलि न'खर बा न'खर फिसे दङ 100 दुइगिरिनि थाखाय आङो न'खरसेयाव 2 बान्डेल थिं माने 2 बान खरि होगोन आरो इउटेनसिल होननाय जिनिसाव 25-30 हाजारनि माल थागोन आरो टस थागोन बाल्थिं थागोन बायदि बायदि थागोन बक्सआव बथिक जागोन बेखौ गावनो जावले 3 बारसिम फैनानै जों खोथा होलांदों नाथाय बेबो जों जेबो गैया जों मा होनो थांनाय बारावबो जों जेबो इसिबां हा हु खुदजानो लांजाबाय जेबो गैया न' खुदजानाय अनलि मात्र हाउजिं न' लांजानायफोरल' 95,000खौ जों मोन्दों जे जायफ्रा लांजाथारदों दा जेसेबांनाखि हा 10-15 बिगा लांजानानै बारि बागान गाम्बारि बागान गय बागान लांजादों बिथांमोना जेबो मा होनो %% बा थाइसे थाखा सारेना थाखाबो मोननो हायाखै आरो एक्टिभ मडियावनो जों गोबां रोखोम फरेस्टआवबो खावलायबाय जोङो ओरै गभर्नमेन्टआवबो खावलायबाय गभर्नमेन्ट गोदानावबो खावलायबाय आसाम गभर्नमेन्टआवबो खावलायबाय जेबो हानि थाखाय हाग्रामायाव एसे बुंज्रांदोंमोन नायज्रांदोंमोन जासिज्रांदोंमोनबो उनाव बोरै जाखो जेबो गैया ओमफ्राय हरैबो जों खावलायबाय लाल बिथि जों एवद्लायहैबाय सिफाय जोबखाबाय लांदांखा थाम्बु खोंलायहैखाबाय गावहैबाय 10 फारि गावहैबाय फायरिं हैबाय जोंखौहाय दा जों बिदिब्ला आरो नै नेक्स्ट जोंहा बे अलखनाव थाबावबाय अब्ला जों बहा थाबावनो जों मानसिंगौ नाङा जों सरखारनि मानसिंगौ नाङा जों इसोरजों सोरजिजानाय मानसिंगौ नाङा जों बिराद दुखु मोनदों जोंनि रायजो राजाफ्रा सानफ्रामबो मोनाबिलिला गाबो एवथुमाव खावलायनो गभर्नमेन्टआ खावलायनो रोङा जाम्बा जाम्बि हिसाबै दा आंल' एसे सम नों नुबाय थायो सोरबा आंखौ नुबाय थायो थांनाय बोसोरावबो आंखौ बारेबार नुबाय थादों आंल' बुंबाय थादों बांसिन मानसिफ्रा बुंनो रोङा बिराद गाबबाय थायो सिङाव दिनै नायदो जोंनि सारानो इउटुबखौ सारखौनो बुंबाय जायखिजाया माबायदि कन्डिसनाव जोङो दङ
एकदम एसे अखा हाबानो जों हान्थुसेयाव थानाङो ओरैबायदि आदसा दा जेनेब्ला बे थिं बान मोननै होफैनो ओंखारदोंमोन औ बे थांनाय बोसोरनि बाथ्राखौसो आं थांनाय बोसोरनि बाथ्रा बियो सोर होफैनो ओंखारदोंमोन सावरायग्रा सार बिथाङा दा मा होनना बुङो होफैगोन होनदोंना होफैगोन खबर गैया ब्लकनिफ्रायबो खबर गैया बेसिडिसि प्राइमारिफोरनि लेभेलनिफ्रायबो जों खबर मोनाखै बे आरो दा ओमफ्राय प्रमद बर' सरखार दिनैनि बे चिफ बिटिआरनि चिफ नोंथाङा बिनि सायाव मा खावलायनो जोङो खावलायनाया बिथाङा गावनो फैनानै आंनिसिम एकाउन्ट बुंहरनो होननायखाय जों बिराद उलुस थुलुस खरसा जेरस खालामनानै ओरै हालाय हाफाय खालामनानैबो हरदोंमोन नाथाय बिथाङाबो बे एकाउन्ट बुकखौ महाय गारहैखो होननांगौ जाहैबाय आरो जेबोसिम खबर गैया दिनैसिम माबा बे आइब्रिसाव गारहैखो ना माहाय गारहैखो ना दङ बेखौ जोङो माने जेबो आन्दाज मोनाखै खबर मोनाखिसै आरो हा हुनि बेलायावहाय दिनै बिटिआरनि चिफ हा हुनि बेलायावहाय बिटिआरनिनो जोंनि रन्जित बसुमतारी जाय बिथाङा सानसे समाव आफादनि दैदेनगिरिमोन बे हिसाबाव नोंथाङा बिनि सायाव बुंनांगौ माबाफोर दङ नामा बेथ' आफादनि दैदेनगिरिमोन जोंबो मिथिबोदों गेजेर ससेनिफ्रायसो मिथिदों जों सिगांनिफ्राय बेखौ लिडार होननानै जों मिथियामोन गेजेर ससेनिफ्राय माबा जानायनिफ्राय बिटिआर गोरोबथा जानायनिफ्रायसो बेखौ जों मुंखौ मिथिनो मोन्दों खिन्थु जोंखौ लिडारबो माबा मोनसेबो जों होननानै मिथियामोन नोंथांमोनखौ जों मिथियोमोन बेखौ लिडारबो होननानै मिथियामोन खिन्थु नैबे बिटिआर गोरोबथानिफ्राय बे माबा देरहानायनिफ्राय बांसिन फेमास जानानै माने बियो मुंखौ बयबो मिथिनाय जादों सिगां जेबो मिथियामोन दा नोंथाङा दा रन्जित बसुमतारीनि सायाव मा खावलायनो लुबैगोन बिथाङा दा हानि बिगोमा बिटिआरनिनो जोंनि बिटिसिनिनो हानि बिगोमा दा बावहाय गासैबो बर' रायजो राजा बेसेबां बिथांमोना नुगासिनो दङ बिथांमोना न'आ माबायदि जानानै दङ रन्जित बसुमतारीनि सायाव नोंथाङा मा खावलायनो सानगोन नोंथांमोनाथ' दा दिनैसिमबो बेफोरबायदि थुम्बु न' लुनानैसो दङ बिथाङाथ' दिनै गोसोब्ला हाखौ होनो हायो खोनानो मोन्दों दा नोंथांमोनाबो क'क्राझार बाथाबारि बायदियावहाय हानि बिखौ एनअसि होनानै होदों नोंथांमोननो दिनैहाय होनो हागोन ना हाया बायदि बियो नोंथांमोना बिनि सायाव मा खावलायनो जों फोथायनाय दं बियो सासे बिटिआरनि एम जानानै हा हुनि मालिक जानानै बियो गोसो जायोब्ला हायो नाथाय गोसोआसो दंना गैया जोंनि जिथु जों गांब्रै गांबा एप्लिकेसन होबाय बे आंनि बाथ्रा नङा आंनि रायजोनि रिलिफ हल्डारफोरनि बाथ्रासो दा आं रिलिफ हल्डारफोरनि खोथाखौनो लानानै आंबो बिराद दुखु मोनदों माने इसेबो जोंखौ इसेबां जों एप्लिकेसन होबाय गाव बुंनाय बायदि डेफनाव थाङो मालाबा माबा डिसिनाव थाङो थेवबो जानो फैयाखै आरो ओमफ्राय जोङो बेजों रायलायैनो जों बै लाल बिटि होनजानाय माने लांदांखा माहाजोनफ्रानो मालाबा बेसर खेथि मावो माबा माबि खेथि मावो लांदांखा मालाबा आनसलिकनि सेंग्राफोरबो आवग्रिलायनानै लादोंनो दा बोरै आनसलिकनि सेंग्राफोरजों बेयाव लांदां जायगाखाय मा होनो जों थाहैबायमोन फायरिं होबाय आं दहाय बुंखाबाय ओरैनो रेन्जारा माबा खुख्लुं रेन्जनि रेन्जारा एसे बुंफैनायखाय जों नोजोर हैदोंमोन आरो जोङो आगानबो हैदोंमोन आरो नाथाय जोंखौ हुमखिबाय आरो फ्राय जोंनि हाग्रा एवनो थांनायाव फ्राय मानसिफ्रा गावजाबाय आरो गुलि नाङाखै खिन्थु फुरा गावदों आरो जायखिजाया आदा नोंनिसिम हामबाय होननानै बुङो दा आं मादै बावहाय नोंसोर थानानै बावहाय थांनाय बोसोरावनो थादों नोंसोरो रिलिफ केम्पआवहाय ओमफ्राय दा नोंसोर बे रिलिफ केम्पआव जानाय लोंनाय माबायदि मोनदों एसे देग्लायनि बोसोराव बे बोसोराव मोनबाय एसे मन्दला खेबनै रानना होफैबाय आदसा ओमफ्राय गभर्नमेन्टनिफ्राय दा हमनानै ला प्रमद बर' सरकारनिफ्राय मा अनसुंथाइ मोनदों मोनथ'वाखै नोंथांमोना मा खावलायनो लुबैयो बेखौ खावलायनो लुबैनाय माने जोङो बाव थासान्दिया जानायनो नांगोन अनसुंथाइ नांगोन ओमफ्राय दा हा हु नांगौ जादों जोंनो दा एफाग्रा दुखु जानानै दं मिथिबाय साराबो अखाल नायफैखादों रिलिफआव दा बिनिफ्रायल' आसासै जों दा जोंनि बे रन्जित बसुमतारी बिथाङा फरेस्टआनो बिनि आखायावनो थायो हा सोरनोबा होनाय होयिया बिनि आखायावनो थायो दा नोंसोरो बिनि सायाव हा लुबैयो ना बिदिनो थाबाय थानो लुबैयो नोंसोरो दिनैसिमबो बावहाय रिलिफ थानाया देग्लाय बोसोरनैयानो जाबाय दा नोंसोरो दिनैहाय प्रमद बर' सरकारनि सायाव मा खावलायनो सानो आरो बे इउपिपिएलनि प्रमद बर' बिथाङा बिटिआरनिनो लिडार बिनो चिफ ओमफ्राय बिथांनि सायाव मा बुंनो लुबैयो आरो बिथांनि सायाव मा
खावलायनो लुबैयो आंनि खावलायनाया बेनो औ। प्रमद बर'नि सारसिम जों लिरिकखौ थाबाय थानो हाया जोंहा फिसा फिसौ नंगौ। दं नालाय नंगौ। जोङो गसंनानै थानो हानांगौ आरो जोङो सासेयावहाय बिगाथाम खरि होयोब्ला होथोंसै आरो होआब्ला न'खरसेयावहाय बिदिनो 5 लाख 3 लाख फैसाफोरखौ होथोंसै आरो जों दस्रायाव बायनानै लुनानै थाहैनो हानाय बायदि जों बेसे जाबावनो लिरो दैयाबो ओरैबो दै ओरैबो दै न'आबो गेजेर जाबाय खुखागासिनो दं दा लांजोबगोन ना माजोबगोन देग्लाय बोसोराव जों मिथिया आरो दा न'खरब्रैया खुखाखाबाय दा लिरिमाव दंफैजोबसै आरो दा थ' आरोबाव जेनेबा दाथ' नोंसोरनियावथ' दा बे प्लास्टिक जाखिनि नुनाय थांनाय बोसोरावनो होजोबनायसो बायदि ना देग्लायबो देग्लाय सोर होफैदों बेखौ देग्लाय मण्डल होफैदों सार मण्डल होफैदों ओमफ्राय दा थिंखौ लुबैयो ना बिदिनो नोंसोर थाबाय थानोखौ लुबैयो ना मा लुबैयो जों मास मोनथाम मोनब्रैया हा मोननांगौ मानि थानांगोन नालाय जों थिंखौ लुबैयो आरो सार जों दा फिसा फिसौ दं बोरै थानाय अखा सेरजोबो गुगानानै प्लास्टिक ना गुगानानैहाय बिदि आरो दा थ' हामबायसै गासैनिबोसिम थ' लोगोफोर गासैबो बिटिसिआव थानाय बर' रायजो राजाफोर नोंथांमोना नुबाय जानांगौ दा जोंनि बे सिसुबारि एरियायावहाय थांनाय बोसोरनिफ्रायनो रिलिफ केम्पआव थादों बिथां प्रमद बर' बिथां फेरेंगा बिथां गबिन्द बसुमतारी बिथांमोना नाय एसे गोसो हो बिथांमोना दिनै सानसे समाव फेरेंगाया बेफोरबायदि हाग्रायाव थानानै थांनाय मानसि दा बिथांमोनानो दिनै परिबर्तन सरखार सोलायनायनि सरखार सोलायथों गोजामा थांथों गोजाना फैथों होननानै बिथांमोना नोंथांमोननो भट होदोंमोन होनबा दिनै नोंथांमोना बेखौ नायफैनाया नोंथांमोननि दायित्व आं सानो फेरेंगामोना बिथांमोननो जेसेबां बेवहाय रायजोफोर दङ बिथांमोना हाखौ होगोन होननानै आं आसा खालामदों थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि